मानगोनां रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोन आं खुलुमबाय बयखौबो गोसो गोथारै बरायग्रोनानै लानाय जाबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोना मिथिखादों नङा होनबा भिडिअ इन्ट्र'खौ नुनानै मानि सायाव लाबोदों भिडिअखौ माने सासे बर' आइजोआ बर' जानानै बर' हारिखौ फानदोंमोन आरो बर' सेंग्राफोरखौ नेवसिदोंमोन गुबुन हारिजों हाबा जानानै बै आइजोआ माने निमाहा बिबाय बर' रायजो राजानाव नोंथांमोना जोबजासिम नाय बिनि उनाव कमेन्ट होबानो जाबाय आरो जायफोर चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय हायोबा शेयार खालाम आरो कमेन्ट हरबानो जाबाय लोगोफोर। खुलुमबाय मानगोनां रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोन आं सिगाङाव जा गोरोन्थि भिडिअ बानायबाय बिनि थाखाय आं नोंसोरनि सेराव खर' गंग्लायै आरज गाबबाय। आं बर' हौवाजोंनो जुलि जादों नाथाय आंनि हौवाया उन्दै समाव खांजानायमोन। बियो असमियासोमोन उन्दैयाव दा आंनि हौवाया बर' गुबैसो आं सिगांनि भिडिअआवबो बार बुंखादोंमोन। मानगोनां रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय गासैखौबो खुलुमहरबाय आंनि अननायनिफ्राय आंनि हिन्जावआ जि गोरोन्थि खालामनायमोन भिडिअ भाइरेल खालामनायमोन बर' हारिखौ रायनाय आंखौ बेवहाय एसे खेमा होदो राइजमोन नाथाय आं आरो मोनसे बाथ्रा बुंनो नागिरदों आं राइजफ्रा जितु आंखौ बुङोमोन कमेन्टआवहा गाज्रिहै खिन्थु आंनि आइया बेवहायनो आं माने एसे दा बर' हिन्जावखौनो हाबा खालामबाय आरोना बेनिखाय आंनि बुंनायखिनिया राइज जुदि एसे गोरोन्थि जादोंबा एसे आंखौ खेमा हरदो राइजमोन आंबो बारा भिडिअ बनायफेरा बिदि खुलुमबाय राइज।